हाबा जाग्रा लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेल आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दा नै जोङो गामियाव हाबा जानो थांदों आरोना गिफ्टबो लाखाबाय ओमफ्राय लोगोफ्रा फैबानो थांसै फैथ'वाखै बिसोरो नायलांबाय थादो नोंथांमोना आं एसेब्लाबो नोंथांमोनजों दिन्थिलांनो नाजागोन नायलांबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय नै लोगोफोरा फैबायानो जों थांबाय दं दा हाबा जाग्रा ओमफ्राय मानसिखौनो सिनायाखै सोर जायो मिथिया आरो ओइ र' मा साथा खोब्बाय थादों माबा आं स्रां नागिरदों जात ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दसे जिरायनानै सल' खननायावबो दसे जिरायनानै नायबाय आरोना सल' खननायखौबो नोंथांमोनहाबो नायदो
लोगोफोर आब' संगिता डायरि इउटुबारखौ लोगो मोनबाय आं ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आब'खौ लोगो मोननानै खिन्थु आं आब' संगिता डायरिखौनो दैमारि होनफ्लांबाय आरोना डायरिखौनो इहाबो इउटुब चेनेल दङ मोनसे संगिता डायरि होननाय नोंथांमोना नुफ्लाङाखैबा सार्च खालामनानै नाय बिराद मोजां मोजां ब्लग भिडिअ होयो आरोना आब'आ बांद्राय गोबाव रायलायनो मोनासै आब'जों सरि बेनि थाखाय माने बिराद मोजां मोनदों माने लोगो मोननानै मोनबोजोब्बाय बालाया होनबा इमान दुस्थ' दायो नै आं न' मोनफैबाय लोगोफोर बिदिब्ला आङो आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै अननानै आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ थाब थाब साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय